खुलुमबाय आं दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिसि अफिसाव मोनसे गोनां खामानि लाना फैदोंमोन आरोना आंनि मेगननि नोजोराव मोनसे नुनायखाय आं भिडिअखौ बनायनाय जाबाय जे दाखालि बावै जे दिसपुराव जुदिनोखि दिसपुरनि माबा लग'आव जे बर' हांखोखौ खोमोरनाय आरो माबानायनि सायाव एसे दावराव जायाखैमोनबा दा थिग बिब्दिनो जोंनि डिसि कर्टआव जोंनि बर' हांखोआ बेसेबां गोजौआव दङ बेखौ नायदो नोंथांमोना नैबे डिसि कर्टनि जुदिनोखि साइन बर्ड दा सोमसे गोजौआव सोरनि हांखोआ दङ नायदो आरो बर' हांखोआ बेसे गोजौआव दङ नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै गिबि सारियाव हारसा आरो इंलिस दङ नेक्स्टआवबो एसामिसनि दङ थार्डआव दङ बर'नि लास्टआव दङ इंराजि बिदिब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ जोंनि बर'नि हांखोआ जे बड'लेण्ड रायजोआवबो जे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार बायदि अफिसावबो जे जोंनि बर'नि हांखोआ बेसेबां गोजौआव लिरजायो बा जोंनि माहारि आफादफोरा बेफोरखौ बेसेबां नोजोर होयो आरो फैलायदो नै डिसि थाग्रा डिसि सार्किट हाउस जुदिनोखि बेयावबो जोंनि बर' हांखोआ गैया जोंनि बर' हांखो लिरनाय गैया बिलकुल गैया नायनो हागोन नोंथांमोना नै आं थाबायलाबायनायाव मोनसे नोजोर गोलैनायखाय एसे आपल'ड खालामनाय जाबाय आरो नै बेयाव सार्किट हाउस उदालगुरि बेयाव जोंनि हांखोनि सिनानो गैया थिग बिब्दिनो फैलायदो नामानि मेन गेटआव फैलायनोसै दानिया नै नामा वेलकाम गेट जुदिनोखि फार्स्ट डिसि कर्टआव हाबजेननायनि जुदिनोखि गेट बेयाव जोंनि बर' रावा बयनिख्रुइ लास्टआव दङ होमबा नोंथांमोना सानना नायदो बर' हांखोआ बड'लेण्ड एरिया बायदियावबो जोंनि हांखोआ बेसेबां गोजौआव दङ नोंथांमोना नुबायना नै नायदो नोंथांमोना जोंनि हांखोआ बेसेबां गोजौआव दङ नायदो बयनिख्रुइ जोबथा लास्टआव दङ ओमफ्राय फैलायदो आरो थांलायनोसै नै आं फैबाय थादो फैगासिनो दङ आङो फैगासिनो दङ नै रेसिडेन्सियेल माबा बियो बेयावबो जोंनि हांखो गैया नै बेयावबो जोंनि हांखो गैया नायदो नै जुम खालामना खिथिबाय आङो बेयावबो गैया होमबा नोंथांमोना नायदो बेसेबां बर'नि हांखोखौ बेसेबां मर्यादा होदो जोंनि BTC बा बड'लेण्ड एरियायावबो जोंनि हांखोआ बेसेबां जे गोजौआव दङ बेखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरो